Honor Poets, Essayists and Social Workers honored with the Sahitya Academy Yuva Purskar and Assam Bhasha Gaurav Award. Representatives from Har Harsh Charitable Trust, they are getting NGO of the Year Award for Community Service and Social Upliftment. Har Harsh Charitable Trust, are they here? They're not here. Now I'd like to invite Parents Association, Halas India Unit Trust. बेयो आइकेन फाउन्डेसन बेयो मोनसे एनजिअ बे एनजिअआ थांनाय 8 बोसोर जाबाय होनाया देग्लाय 8 बोसोराव आगान होबाय 2022 मायथाइयाव नेशनेल हुमेटेरियान एक्सेलेन्ट एवार्ड 2026 बेहाय खैबाटा माने हाबाफारिखौ लानानै बिथांमोना बान्था होनाय जायो बे बान्थायाव माने गासै भारतनि गेजेराव मोनफ्रोमबो लेंगुवेजनि आरो मोनफ्रोमबो रायजोनिफ्राय साफा महरै होनाय जायो लोगोसे देग्लाय 2026 मायथाइयाव आंनो बिथां आइकेन फाउन्डेसन मोनसे एनजिअ हानजाया एक्सेलेन्ट इन बड' लिटारेचार एवार्ड 2026 खौ आं अलंबार मुसाहारिनो होनाय जादों आरो बे बान्थाखौ आंनो होनाय जादों आं 2007 मायथाइनिफ्राय लिरनानै 22 मायथाइसिम गांस्नि बिजाब सेबखांनानै फोसावबाय लोगोसे आं समाजारि बिथिङाव आं गावखौनो बावसोमदोंमोन जेरै थुनलाइनि हाबाफारियावनो जा गुबुन हाबाफारियावनो जा बेखौ हगारनायनि जुनै आं आंनि मोनसे फिसा बाय'ग्राफि महरै बिथांमोननो गथायनाय जादोंमोन जाय बाय'ग्राफिखौ बिथांमोना बानस'नानै लानाय जादोंमोन आरो बानस'नानै बिथांमोननि सिलेक्शन कमिटिया सायख'नाय जादों सायख'नायनि गेजेरजों आंनो बे एक्सेलेन्ट इन बड' लिटारेचार एवार्ड 2026 बान्थाखौ होनाय जादों लोगोसे आङो 2022 मायथाइयाव लाइमोन साहित्य एकाडेमि बे बान्थाखौ मोननो हानाय जादोंमोन भारत सरकारनिफ्राय आंनि 5थि बिजाब गांफोजानाय मासिदाव सुंद' सल' बिजाब बेनिफ्राय सायख'नाय जादोंमोन लोगोसे 2021 मायथाइयाव आसाम सरकारा खनसेयारि अनसुंथाइ होनाय आसाम भाषा गौरब बे अनसुंथाइ माने बान्था माने अनसुंथाइखौ आंनो होनाय जादोंमोन बे माखासे माने बाय'ग्राफिखौ आंनि होनायनि थाखाय बिथांमोननो आइकेन फाउन्डेसननि बिथांमोननि वेबसाइटआव आंनिफ्राय जा गथायनाय जादोंमोन बे गथायनायनि जुनै बिथांमोना आंखौ सायख'नाय जादों जोंनि आसाम रायजोनि सिङाव थानाय बड' लेंगुवेजनिफ्राय नोंथाङा बेखौ मोननो हानानै माबायदि मोनो थारैनो आं जोबोद गोजोननाय मोनदों बे बान्था आजावनायाव जोंनि गासै भारत हादरनि गुबुन रायजोनिफ्राय नुजाथिफैनो हानाय बिथांमोना बाहागो लादोंमोन जेराव पद्मश्री एवार्ड बान्था मोननो हानाय 2023 मायथाइयाव मोननो हानाय बिथाङा महाराष्ट्रनि मुङा हिन्जाव मानसिमोन मुंखौ आं बावबाय बिथांजों फट'बो लानाय दङ साननैसोनि उनाव आं हगारनाय जागोन लोगोसे पद्म भूषण बान्था मोननो हानाय बिथांमोनाबो बे हाबाफारियाव दंमोन लोगोसे जोंनि आसामनिफ्राय सासे मुस्लिम सुबुं बिथाङाबो समाजनि हाबा मावनो थाखाय बिथांनोबो ससियेल वर्कार इन आसाम बे महरै बान्थाखौ बिथांनो होनाय जादोंमोन लोगोसे आसामनि हिसाबै जों सासे मुस्लिमजों माने एसामिस लेंगुवेजनि आरो बर' लेंगुवेजनि हिसाबै आं मोननो हादोंमोन साथाम मोननो हादोंमोन आसामाव नोंथाङा बे बान्थाखौ मोननायनि थाखाय नोंथाङा सासे जाफुंसार सुबुं होननानै गावखौ गनायना लानो हागोन नामा थारैनो आं जाफुंसार जानो हादोंना हायाखै बेखौ मिन्थिनो हाया आरो बुंनानै फोजोबनो हाया आं माने बान्थाखौ आंनो होनाय जादों बान्थाखौ आं थारैनो गोसो गोथारै आजावनानै लानाय जादों आरो उन समाव आं माबायदिहाय समाजनि हारिनि हादोरनि माबायदि खामानि मावलांनो हागोन बेखौ समाजआ फोरमायसिगोन नोंथाङा मा बान्था मोननो हादों बे समाव आइकेन फाउन्डेसन होनाय 2022 मायथाइयाव एक्सेलेन्ट इन हुमेटेरियान एवार्ड 2026 आव आंनो जि एक्सेलेन्ट इन बड' लिटारेचार एवार्ड 2022 मायथाइयाव
आंनो मोनसे साइटेसन एबा ट्रफि होनाय जादों लोगोसे मोनसे मेडेल होनाय जादों बेहाय आई कार्ड मोनसे थायो इनिफ्राय भारत उदांस्रि साननि जि मोनसे फालि बेखौबो होनाय जादों आरो बेयो जोंनि राजथावनि जोंनि भारत हादरनि राजथावनि रेडिसन ब्लु दारका सेक्टर 13 हटेलाव बेखौ होनाय जादोंमोन बे हाबाफारियाव 300निबो बांसिन माने बान्था मोननाया गासै 90 जन मोननाय जादों दा बेनि गेजेराव 300निबो बांसिन सुबुंफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लानानै जाफुंसार